खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 2 अक्ट'बर माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान दिनैनि सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि पाटगाव गेलेग्रा फोथाराव गोजोन सुबुं गौमानि गेजेरजों गान्धी जयन्ती सानखौ फालिगोन मख'नो गोनांदि माहारिनि बिफा मोहनदास करमचंद गान्धीआ 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव गुजरातनि पोरबन्दराव जोनोम मोनदोंमोन आरो 1948 मायथाइनि 30 जानुवारियाव जिउ गोमादोंमोन 2 अक्ट'बर माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ भारतनि गासैबो जायगायावनो फालिनाय जायो बेनिखायनो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानाव गासैबो फसंथानफोरानो बन्द थागोन दुर्गा फुजा जानायनि सिगांनो आसामाव गिदिर जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हाबाय गुवाहाटीनि गरचक पुलिसआ 13 बेगआव थानाय बेफ्रुहोग्रा डिभाइसजों लोगोसे बेफ्रुग्राखौ हमनो हादों फुंनि 5:30 रिंगासो समावनो AS-15AC 4867 नंनि गंसे महेन्द्र बलेर' गारिया जोबोद गोख्रैथिजों खारबोदोंमोन बे गारिखौ गरचक पुलिसआ गरचक चारियालियाव लाखिनानै सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावदोंमोन बेयावनो 13 बेगआव थानाय बेफ्रुग्रा मुवा बेसादफोरखौ हमनो हादों जेरै 13 बेगनि मादाव 4660 जिलेटिन स्टिक एबा बेफ्रुग्रा मुवा आरो 2300 इलेक्ट्रिक डिटनेटर एबा बेफ्रुहोग्रा डिभाइस रिपर्टनि बायदिब्ला बलेर' गारिया मेघालयानिफ्राय फैदोंमोन आरो रानीसिम थांगौमोन फोरमानपत्र गैयालासे गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मुवा आरो बेफ्रुहोग्रा डिभाइस मोननायनि दायाव गारि सालायग्रा आरो सासे मुङा फारियै आइनाल आली 27 बोसोर बैसोनि आरो रहिम बादशाह 26 बोसोर बैसोनिखौ हमदों बिसोर सानैबो बङाइगावनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामजों लोगोसे बिटिसिखौ महिषासुर दानब बायदि सालायगासिनो दङ बे गोख्रों बिबुंथिखौ होदों 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा बर'नि गेजेराव सानैसो गेदेर जि दैदेनगिरि दंमोन जेरै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो दानि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगि सुग' धमकि होनानै दोननाय बायदिसो नुयो जेरै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा थाङोब्ला हाग्रामा महिलारिनाव दाय जाबसिननानै जोबथेसालियाव सोगोन आरो हेमन्त बिश्व शर्मानि खोथा मानियाब्ला प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि CEMनिफ्राय बोखारनानै हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि गाहाय बानायगोन जायनि थाखाय बे समाव बर'नि राजखान्थियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बुंनो हानाय रावबो दैदेनगिरि गैला होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिदा फंबायनि गेजेराव दावराव सोनानै होनानै गाव बिटिसिनि गोहोखौ गोरलैयै लानो नाजादों बेनिखायनो UPPL BPF दोलो खौसे जानांगौ BJPखौ बिटिसिनिफ्राय बाहेरा खालामनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे बिथां रन्जय कुमार ब्रह्मआ फोरमायथिबावो दि आसामजों लोगोसे भारतनि दाब जायगायाव BJP दोलोआ फिसा हारिनि सुबुंफोर जेरै ST OBC माइनरिटिस बर' दलितफोरखौ नाख्रेबनानै राजखान्थि खालामगासिनो दङ आरो हिन्दु मुसलमाननि राजखान्थिबो खालामगासिनो दं होननानै फोरमायथिबावो जेरै सानै बर'फोरखौ एनकाउन्टार खालामहोनायनि उनाव लोगो दरंनि चिपाजाराव थांनानै एनकाउन्टार खालामहोहैदों सिगांनि प्रफुल्ल महन्तनि दैदेननायाव जेरै गुप्त एनकाउन्टार एबा सिरियै बुथारखोमानाय जायोमोन थिग बेबायदिनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकाराबो नंखाय एनकाउन्टार खालामगासिनो दङ बेनिखायनो बर' लाइमोनफोराबो बेनि फारसे सांग्रां जानांगोन आरो खौसे जानांगोन होननानै फोरमायथियो रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि अखन दैमारि आरो आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि गितानजलि नार्जारि सानैनि गेजेराव गाज्रि देहायारि सोमोन्दो थानायनि अजद होदों गितानजलि नार्जारिनि फिसाय देबेन बसुमतारिया अखन दैमारिया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि राजाबिलनि थागिबि आरो गितानजलि नार्जारिया रुपहि बामोनखाल गामिनि थागिबि देबेन बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव बेंगालराव खामानि मावनो थाहैनाय समाव अखन दैमारिया गितानजलि नार्जारिनो न' बां गारि मथर थाखा फैसा बायदि होगोन होननानै लब दिन्थिनानै पार्टिनि मुङाव लानानै बेरायोमोन आरो रावबो गैयै खाबु लानानै गितानजलिनि न'आव फैबाय थायोमोन आरो बेबायदिनो गाज्रि सोमोन्दो लाखिदों होननानै अजद होयो गितानजलि नार्जारिनि फिसाय देबेन बसुमतारिया आरो गितानजलि आरो अखन दैमारिनि गेजेराव बायदि सावरायलायनायनि रेकर्डबो दं लोगोसे गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि उनाव साउदुपेटा देहा फाहामसालियाव अखन दैमारिया गावखौ गितानजलि नार्जारिनि फिसाय सिनायथि होनानै गथ' गारनायबो जादों होननानै फोरमायथियो देबेन बसुमतारिया गोदै राव बाहायनानै गावनि बिसिखौ गाज्रि लामा फारसे दैदेनलांनायनि थाखाय बिसिनिख्रुइबो बांसिन दायखौ अखन दैमारिनि सायाव होयो गितानजलिनि फिसाय देबेन बसुमतारिया
आरो अखन दैमारिखौ एफआइआर होनोबो हुमखि होयो बिथाङा। लोगोसे अखन दैमारिनि थाखाय नखर संसाराव गोजोन गैला होननानैबो फोरमायथियो। बेफोर गासैबो जाथायनि थाखाय बिसि गितानजलि नार्जारिखौ आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि आरो सालबारि UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि अखन दैमारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानै होनो थाखायबो UPPL दोलोनि गाहाय अदेबानि प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो देबेन बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि UPPL दोलोआ मोनसे गोथार दोलो, बेबायदि मानसिखौ दोलोआव दोनोब्ला दोलोआ बदनाम जायो। बेल' नङा, अखन दैमारिया इयुनावबो आरोबाव गुबुन आइजोफोरखौ बेबायदि गाज्रि लामाजों दैदेनलांबावगोन, बेनिखायनो सानैखौबो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै देबेन बसुमतारी बिथाङा फोरमायथियो। रायजोआव COVID-19 नि थाखाय रायजोनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा गोदानै SOP फोसावनानै होबाय। सेथियाव दङ सिनेमा हलखौ बेखेवनो गनायथि होबाय, नाथाय 50% सुबुंफोरनि थाखायल' गनायथि दङ। जेरै सिनेमा हलनि सिङाव 100 जिरायग्रा दंब्ला सा 50 सुबुंफोरखौल' लानानै सिनेमाखौ दिन्थिनो हागोन, नाथाय सिनेमा नायगिरिफ्रा COVID-19 नि मोन्नैबो द'ज भेक्सिन लानाय जानो नांगोन। नैथियाव दङ कारफिउनि समखौ 1 घन्टा खमायनानै होबाय। सिगाङाव मोनानि 9 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउमोन, दा मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ थासिगोन। गासैबो हाथाइ बाजार, दखान, हटेल, रेस्टुरेन्ट, खामानि मावग्रा जायगाफोरा मोनानि 9 रिंगासिम गेवनाय थानो मोनसिगोन। बेनि अनगायैबो माखासे नेमखान्थिफोर दंबावो। फैगौ डिसेम्बरनि उनावनो हाग्रामा महिलारिजों लोगोसे 1000निबो बांसिन BPFनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोगोन। बे खोथाखौ होदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। मैया EM राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव बाक्सा जिल्लानि मुसलपुर छाप्रायाव मोनसे हाबनाय हाबाफारि खुंदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि UPPL दोलोआ सिगांनिफ्रायनो खोथा होबोबाय थादों हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPFनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव हरगोन होननानै। खोथा होनाय बायदियैनो डिसेम्बरनि उनावनो 1000निबो बांसिन BPFनि मावथिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव जोबगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो 2 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर ओनसोलखौ सिमां बायदि समायना गोजोन नुनो मोनगोन होननानैबो बुंथिबावो EM राकेश ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि अक्ट' फोसावजाबाय। हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोखौ जोबथेसालियाव सोनायनि खोथा होनाया थांनाय बिसायख'थियाव फोसावदिंनायाव बाहायजानाय UPPLनि गाहाय रावमोन। दा बे समावबो हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPFनि माखासे मावथिफोरखौ जोबथेसालियाव सोनायनि रावा बिसायख'थिनि थाखायल' थारैनो खालाममारगोन, बेखौ समाजआ खोन्थालांसिगोन। गुबुन फारसेथिं BTSनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथियो दि बिटिआरनि दफाफोरा 50% बांसिनानो मावजाबाय, नाथाय रायजो राजाफ्रा नुनाय बायदिसो जायाखै। खालि माखासे गोनां दफा जेरै सिमा दाजाबनाय, दानख'नायनि खामानि, इनस्टिटिउसन गायसननाय बायदि बायदि खामानिफोराल' आद्रा दंसै होननानै फोरमायथियो। बेफोर खामानिखौ मावजोबनो हायोब्लानो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा आबुङै मावफुंजासिगोन होननानै फोरमायथियो बिथां गबिन्द बसुमतारीया। लोगोसे BTSनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया दासिम MLA आरो BTSनि लेङाइ गाहाय मोननै बिबान आजावनानै दङ। BTSनि लेङाइ गाहायनि बिबान एंगारनानै MLAनि बिबानखौ लाबाय थासिगोन नामा होननानै सोंथि खालामनायाव बिथाङा फिननायखौ होयोदि बे समाव दासिमबो थांखि लानाय जाथ'वाखै। BTSनि गाहाय आरो आसामनि गाहाय बिथांमोनहासो थांखि लागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै रायजोआव हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मिशन बसुन्धराखौ बेखेवनानै होगोन। आंनि हा, आंनि मोन्थाइखौ नोजोर होनानै मिशन बसुन्धराखौ बेखेवनो आखायाव लादों। हानि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै होनो थाखाय basundhara.assam.gov.in पर्टेलखौ दिनै बेखेवनानै होगोन। आसाम सरकारा बे पर्टेलनि गेजेरजों मोन 9 रोखोमनि हानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। हानि जेंना जेरै बिमा बिफानि हाखौ गावनि मुङाव नामजारि खालामनाय, डिड रेजिस्ट्रेशननि उनाव नामजारि खालामनाय, जेंना गैखायि हाखौ बोखावनाय, एनुवेल पाट्टानिफ्राय पिरियडिक पाट्टायाव सोलायनाय, हाखौ रिक्लासिफिकेशन खालामनाय, जायनि मुङाव हाया गैला बेनि मुंखौ दाननाय, सार्टिफिकेट होनाय, लिगेसि डाटा आपडेट खालामनाय आरो पाट्टा होग्रानि मबाइल नाम्बारखौ सोलायनाय। जायफोर हानि बे जेंनाखौ सुस्रांनो गोसो बिथांमोनहा मिशन बसुन्धरानि बे पर्टेलनि गेजेरजों दिनैनिफ्राय अदेबानि 2 अक्ट'बरनिफ्राय 30 नभेम्बरसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। बेफोर एप्लिकेशनफोरखौ रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्टआ 2022 मायथाइनि 10 मेनि गेजेराव सुस्रांनानै होगोन, जेब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों दैदेनजानाय BJP सोरखारा बोसोरसे आबुं जागोन। राजखान्थियाव रावबो अरायजोर नङा।
MLA अखिल गगैजों दैदेनजानाय रायजो दलखौ माखासे सान सिगांसो मोन 70 आफादफोरा एंगारनानै थांनायनि उनाव रायजो दल दोलोआ अफिसियेलि कंग्रेस दोलोजों आखाइ हमनानै बिसायख'थि गेलेनो थि खालामबाय। बेनि अनगायैबो आसाम जातीय परिषद दोलोआबो कंग्रेसजों आखाइ हमबाय। अदेबानि जानो गोनां मोनद' बियाबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव आसाम जातीय परिषद, रायजो दल आरो कंग्रेस जयैनो गेलेगोन। बे खोथाखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा फोरमायथिदों। आसाम प्रदेश इलेक्शन कमिटिजों सावरायलायनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। मख'नो गोनांदि आसामाव मोनद' बियाबाव उफ्रा बिधानसभानि बिसायख'थिया जागोनब्लाबो मोनबा बियाबनि थाखायल' बिसायख'थिनि अक्ट'खौ बिसायख'थि आय'गा फोसावनानै होदों। गासै मोनद' बियाबनि मादाव कंग्रेसआ हारसिङै मोनब्रै बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन आरो आसाम जातीय परिषद आरो रायजो दलआ मोनफा मोनफा बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन। आसाम जातीय परिषदआ जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसखौ मोनब्रै बियाबाव मदद होनायजों लोगोसे रायजो दलनि मोनसे बियाबावबो मददखौ होगोन। थिग बेबायदिनो बिथांमोनहा गावजों गाव मदद होलायनानै बेबारनि बिसायख'थिखौ गेलेगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।